आद्रा थानाय दफाफोरा खोब गोख्रै समनि गेजेराव मावफुंजानांगौ। जेलाव थानाय एनडिबि 66 जन बिथांमोनखौ गोख्रैनो लांदां अख्राङाव लाबोनो सिगाङाव होनाय इन्ट्र भिडिअखौ होनो थांगासिनो बिनि सिगां मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारआ बिटिआर एकर्डनि दफाफोर आद्रा थानायफोरखौ थाबैनो मावफुंनो खावलायदों। खम समनि गेजेरावनो खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों आरो मानगोनां एनडिबि आदामोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारआ खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम नाय, भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन नङा होनबा? बिनि उनाव कमेन्ट होबानो जाबाय। 1987 मायथाइयाव बड'फानि दैदेननायाव आलादा रायजोनि आन्दलन, जातीय सत्ता आरो सेल्फ डिटारमिनेसनखौ लानानै आलादा उदां रायजो नागिरनानै मास पिपलनि मास रिभलिउसना जादोंमोन। बुहुमनि बर'फ्रा खौसेयै गसंथादोंमोन आरो बिनि दिशा आरो बे बैथा हमनानै 93आव बिएसि एकर्ड मोनबाय, 2003आव बिटिसि एकर्ड मोनबाय आरो 20 सनाव बिटिआर एकर्ड मोनबाय। आरो बे गासै जि सोमावसारनाय एबसुनि बड'फानि सोमावसारनाय, बिएलटि सोमावसारनाय, एनडिबि सोमावसारनाय 5,000निबो शहीद बेयाव जालांबाय। दिनैनि बे गोथार बुब्लियाव शहीदफोरनो आङो श्रद्धांजलि होदों आरो बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबदों। बे गोरोबथानि माखासे दफाया मावफुंजाबाय, माखासे मावफुंजानो दंबावो। फैबाय थानाय बाजेट सेसनाव बे गोरोबथाया संबिधानिक आयेनारि मर्यादा मोननो थांगासिनो दङ। जोंहा मोनसे बिसास दङ आरो बे गोरोबथाखौ खालामग्रा एबसु, एनडिबि, इउबिपिअनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर', मिनेश्वर बसुमतारी, रन्जन दैमारि बिथां, गबिन्द बसुमतारी बिथां, धीरेन बर', सावरायगा बसुमतारी, फेरेंगा बसुमतारी आरो लोगोसेनो भारत सरकार नरेन्द्र मदि बिथां, अमित शाह बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि बै समनि सर्बानन्द सन'वाल, दानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बयखौबो आङो धन्यबाद बावदों। आद्रा थानाय दफाफोरा खोब गोख्रै समनि गेजेराव मावफुंजानांगौ, बिनि थाखाय दाबि दैखांदों। जेलाव थानाय एनडिबि 66 जन बिथांमोनखौ गोख्रैनो लांदां अख्राङाव लाबोनांगौ। 13, 14, 15 बोसोर जाबाय आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बुहुमाव बर'खौ गायसननायनि थांखिजों एबसुआ हाबा मावलांगोन। कुनु बिन्दो, कुनु दिंग्रायनाय लामायाव एबसुआ थाबथानायनि बाथ्रा गैया आरो जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि रिति निति, जोंनि कला संस्कृति, जोंनि संबिधानिक आरो राजनीतिक जि अधिकारनि बाथ्रा आरो जोंनि सोलोंथाइ, जोंनि समाज आरो रांखान्थि जौगानायनि बाथ्रा, जोंनि युथ एम्पावारमेन्टनि बाथ्रा, उइमेन एम्पावारमेन्टनि बाथ्रा गासै दिगखौ लांनानै बर' हारिखौ मुलुग दरबाराव गेरेमसा माहारि गायसननायनि एबसुआ थांखिजों हाबा मावदों आरो बेखायनो 15 आरो 16 नभेम्बराव 2024आव गोदान दिल्लीयाव प्रधान मन्त्रिनि बाहागो लानायनि गेजेरजों बड'लेण्ड महोत्सब खुंनाय जादोंमोन आरो फैबाय थानाय समाव बड'फानि जि सिमां आल्टिमेट थांखिसिम जोङो जे मोनफुंनांगौ, जाफुंसार होनांगौ, बिनि थाखाय एबसुआ फुल डिटारमिनेसनजों जों खामानि मावलांगोन। गोजोन्थों। माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि जि खोथा, बेयाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ, रिजनेल इन्सटिटिउट अफ मेडिकेल साइन्स जानांगौ बा एनआइटि जानांगौ आरो स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानांगौ, बिनि डिपिआर प्लेनिं प्रजेक्ट प्रप'जेला सोलिगासिनो दङ। खारन नोंथांमोना नाय 2003नि सुक्ति जानायनि उनाव जिफोर अनुष्ठानखौ जों मोन्दोंमोन बेखौ गायसननायाव 4, 5, 10 बोसोर गाहाम नांदों आरो आसाम आन्दलननि, आसु आन्दलननि बे समावबो आइआइटि, सेन्ट्रेल इउनिभार्सिटिफोरखौ लिरनानै लाबोनाय जादों। 15-20 बोसोरनि उनावसो गायसननाय जादों। दिनै जिफोर दफाफोराव लिरनाय दङमोन 1500 कौटिनि जि पेकेज, बेयाव पलिटेकनिक, पारामेडिकेल एन्ड नार्सिं कलेज आरो माखासे इन्स्टिटिउसन, माखासे भवनफोरखौ गायसननाय जाबाय आरो माखासे दायो पाइपलाइनाव दङ। आं मिथिनायाव गभर्नमेन्टनियाव जों सोंदों, आसाम सरकार, भारत सरकार, बिटिआर सरकारनियाव। लोगोसेनो बावैसो 300 कौटि थाखानि रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बर्डआ बासबारियाव रेलवे वेगन फेक्ट्रि बानायनो थाखाय बिथांमोना फाइनान्सियेल सेंसन होदों आरो बे जोंनि थाखाय गोजोनथाव। बेखायनो सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा फुल माने बिसोरनि प्लेनिं पलिसिजों खामानि मावदों। एसे लेहेम जादों आरो लेहेम जानायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकारखौ जोङो गोख्रै खालामनो थाखाय जोङो खावलायबाय थादों। गोजोन्थों। सरकारखौ लानानै उननि समाव आङो बुंगोन। दिनै जिहेतु गोरोबथानि सान, गोजोननि सान, सान्थि गायसननायनि मोनसे जाफुंसारनायनि सान, बेखायनो आङो उननि समाव बिनि सायाव रिप्लाय होगोन। गोजोन्थों।